दिनै आं गांसे बिजाबनि बागै एसे सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय आदुंगारि। बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। बर'नि सासे लाइमोन लिरगिरि बिथां बनमालि दैमारिनि गिबि सोरजिनाय एबा फोसावनाय खन्थाइ बिजाब। थारैनो आं बे आदुंगारि खन्थाइ बिजाबखौ फरायनानै जोबोद मोजां मोनदों। बे खन्थाइ बिजाबनि गिबि फोसावनाय जानुवारि 2024 इं। बिजाबनि बेसेना 60 रां। बे खन्थाइ बिजाबाव गासै दों 28 खन्थाइफोर दं। थारैनो गांसे फरायनो गोनां खन्थाइ बिजाब। नोंथांमोनाबो फरायनो नाजा बे आदुंगारि खन्थाइ बिजाबखौ। लिरगिरि बिथाङा जाबाय बुंफिनदों लिरगिरि बिथां बनमालिया जाबाय बाक्सा जिल्लानि। बिथांनि सुंद' सिनायथि। बिथाङा 2002 इं मायथाइनि 6 जुलाइ खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बेन्नाबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मानिक दैमारि आरो बिमानि मुङा रिता दैमारि। लोगोसेनो असे बिनानावनि मुङा अनामिका दैमारि। गुदि सोलोंथाइखौ गामिनि 1133 नं बेन्नाबारि गुदि फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनानै फुंबिलि गेजेर फरायसालिनिफ्राय गेजेर थाखो आरो बरिमाखा गोजौ फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ 2018 इं मायथाइयाव उथ्रिसारो। बेनिफ्राय एइच.एस. आनजादखौ डक्टर शरद भागवती सानराइज एकाडेमि बर्मानिफ्राय 2020 इं मायथाइयाव उथ्रिसारो। 2021 इं मायथाइयाव बर्मा फरायसालिमायाव फरायहैयो। दा बिथाङा फरायनाय आरो थुनलाइ सोरजिनाय हाबायाव नांथाबनानै दं। थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। फिन बुंफिनदों दि बे आदुंगारिया जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। लिरगिरिनि मुङानो जाबाय बनमालि दैमारि। मिजिंथिबायदि बिथां बनमालि दैमारिनिफ्राय आरोबाव बेबायदिनो बिजाब सोरजिनाय फरायनो मोनगोन। आरो बिथांनि सोरजिनाय बिजाब बे आदुंगारिखौ अनसायनानै लिरगिरि बिथां बनमालि दैमारिखौ आरोबाव गोदान बिजाब सोरजिनायाव बयबो थुलुंगा होगोन।